जों जत साइमानो दिनै तिप्रा मथा पार्टी 2023 जों 42टा सीट बासागो अबन पुइला तिप्रान हिस्ट्री गो आंचलिक दल तिप्रा मथा आसे गोबां क्लै जों बासागो आबनि बागै जों गाहामके साइमाखा तिप्रा मथा काजे फैक्टर होननाय दिनै एसेसमेन्टआव जों टाउदराते नुई दङ जों 25टा सीट हाय जों माननाय आरो बेसिङाव तेबो जों खोनाखा जदिसि ताव जत साइमानो 3टा ग्रुप फाइट खालायनाय दिनै तिप्रा मथा बीजेपी तै कांग्रेस सीपीएम जुट वो 3टा ग्रुप जों फाइट खालाय दङ जों तो क्लियर होनखा जे 2023 केब दल एब्सोल्यूट मेजरिटी मानिया आव जों साइमानो फियाबा जों वानसखा जों खागावो जतन हरि पुदुमानखा जों जे तिप्रा मथानो सबसे गोबां मोननाय आबो जों खागाय दङ बरि बागै तेको जों एसेसमेन्ट जों लुखा तागलायो नियरलि 90% हाय बुथ रिखा आरो बिसिङाव सबसे चिनि तिप्रासार एरिया गो एडिसी एरिया गो गोबां बुथ लायखा जतनो बलाय खुसि खलाय स्रांगै बुथ लायखा अब एकटानो कारण जे चिनि बुवाग्रानि मोखांनो हागै बुवाग्रानि थानसानि मारिनो हावरै जतनो स्रांगै जराय अकरा बुरै जतनो खास्रांलायगै दंथलाय बुथ लायखा आव गायसे जों लुखा आरो बिजों लुखा मैक्सिमाम तिप्रा साराव एकदम कष्ट खालायलायनि बुथ लायखा बुथ गोबां लायखा अब जों साइमानो फियाबा तेबो जों आसल फैक्ट मा सावो जे मिक्स पपुलेशन तिप्रासा ते नन तिप्रासा बिसिङाव अंखाय तिप्रासारावनो बुथ गोबां रिखा किन्तु आं जों जे खोनामानि जे नन ट्राइबेल ल माने अन जाति बर'सो स्रांगिया बर'सो बुथ गोबां रिलिया बन पार्सेन्टेज बेलेग कम औ जों लुखा किन्तु फियाबा जों जत साइमानो तागलायनि 2023 नि इलेक्शन अब बेलायखोनो वानामा सोंस्रांनाय अब जों साइमानो दाबुक जों फाइट 3टा ग्रुप जों फाइट लायगो आरो बेसिङाव जों तिप्रा मथा मैक्सिमाम जों बुथ माननाय जों गोबां माननाय जों जतनो सिउ जों किं मेकार जों जे फैक्टर नै बाचानाय अमहायनो जों वानसकमानि ओंख्लाय सिनि तिप्रा सारावनि केसा फान तिप्रा सारावनि केसा माने मुसुकमानि अब आगे बां साका अब हाय